सानफुआव संदोबा मोनाव संलिया जों। ओमफ्राय न'आबो अखा सेरो नामा? सेरजोबो। सेरजोबथारो ओइथिं गुगुर गुगुर ओजोंहा गुरसे ओरै गुरनैया नै बेसा अरदो। आंनो रायजोफोर बिरेन बसुमतारिनि एकानट थाइसे थाइनै आंनो सोना हर फिसाफोर नोंसोरखौ बोर होगोन आङो। गुड आफ्टारनुन लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो शान्तिनगर सासे आयंनि न'आव। आं दाखालिबो बे आयंजों मोनसे भिडिअ खालामखांखाबायमोन। बेयाव गोबां मानसिया कमेन्ट हरदों। आं नोंथांमोननो दसे उनाव कमेन्टखौ देखायगोन दे। ओरैबायदि अनसायनाय होदों मिथिबायना बे आयंनो। सोरबाया बुंदों बबेबा मोनसे मोजां आश्रमाव लांना दोनहै, सोरबाया बुंदों बाबु नों बे आयंनि थाखाय भिडिअ बानायना हो, आनान गसाइनिफ्राय बोर मोनगोन। गोबां बाथ्रा बुंदों आरोना लोगोफोर, गोबां अनसायनाय मोनदों बे आयंजों भिडिअ बानायनायाव। बेनि थाखायनो आङो आरो मोनसे नै आयंमोनाव भिडिअ लाना फैनो सानदों। रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नुनानै अनसुंथाइ होगोन। आरो बे भिडिअखौ मिथिबायना लोगोफोर, जेसेबां हायो फेसबुकाव जा, इउटुबाव जा, वाट्सएप ग्रुपफ्राव जा, जेसेबां हायो शेयार खालामना हो। माने गुथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेसेबां खना खनलायाव दङ गासिबो नुसारनानै नैबे आयंनो जि थाइसे थाइनै हायो अनसुंथाइ हिसाबै हरनो थाखाय आं बेखिनिखौनो नोंथांमोनखौ खावलायबाय। बिदिब्ला जोङो आयंमोनानि न'आव हाबैनि, लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे जाहैबाय आयंनि हाबनाय लामा। आं दाखालि देखायखांखाबाय। गोबाङानो बे भिडिअखौ नायदोंब्ला नुखाबाय जानांगौ, बारा गोबाव जायाखै बे भिडिअखौ होनाया। दिनै 8-9 दिनसो जाबाय। दिना मा थारिखआवमोन आं बेखौ नायबाय थादिया। जाय जायफ्रा नुदों नोंथांमोनाथ' मिथिखादोंआनो जानांगौ आयंआ बेसे दुखुथिया। फिसा थानानैब्लाबो फिसा गैयि बायदि हारसिं बेसेरा। हौवासा सासे दंफायो लोगोआव, बेबो बेमारि, खुगा मुगा साना फानो। जि थाइसे थाइनै मोनो बेबो गावनि बेमारावनो थोआ होनना बुंदों आयंआ। बेनिफ्राय नै भारा रुमावसो थायो। फार्स्टआवनो राउन्डखौ नायना लाग्रो एसे अखाबानो दै जाखायो आरोना। मैया हराव एसे हाबाय, दानि एसे हाबाय, बेयावनो दै जाखाबाय नै। अखा मोजाङै हाबाथ' गुथे बियो लोमसारजोबो। दाखालिनि भिडिअआवथ' जायफ्रा नायदों नुखादोंआनो जानांगौ। दिनै आङो खुनु दै बा जायगाखौ देखायनो होननानै भिडिअ लाना फैयाखै लोगोफोर। दिनै आङो देखायगोन आयंनि न' आरो आयंआ दुखुजों मा फोरमायो। रायजो राजाफोरनाव थाइसे थाइनै अनसुंथाइ हिसाबै बिथाङा एसे बुंना होगोन। आं बेनि थाखायनो दिनै भिडिअ लाना फैफिनबाय लोगोफोर। न'खौ नायनो, न'आ बेबायदि लोगोफोर, एकदम गिजि गब्लं बायला जिला गोजाखा आरोना। बथलबो फानो आं आयं। बथलबो फानो ना? बथलबो फानो आयंआ नै। नङाबा मावबाय। बेनिफ्राय कारेन्टआबोथ' जोङा आयंना? ओहो गैया। जोङा, अकल मिटार बक्सल'। स्मार्ट मिटार जाहैबाय नालाय, फैसा सोनो हाबासो जोङो, फैसा सोनो हायाबाथ' जोङा। नै न'आथ' बायला जिलाखा लोगोफोर नै। नायना लाबानो जाबाय नै। राउन्डखौ आं एसे देखायनोसै। सिगांनि भिडिअखौथ' मानसिफ्रा नुखादोंआनो जानांगौ नायनानै। नै दै सरग्राया नै। बे जाहैबाय आयंनि दै सरग्रा फिल्टार। नै राउन्डखौ एसे नायबाव। ओरैबो बाउन्डारि, बेनिफ्राय नोरैबो बाउन्डारि नाय। गेजेरजोंसो फिसा माने मोनसे सिट, बेबो मालायनि हा। भारायाबो बानायना होआ। नै ओरैजाय नाय। नै न'आथ' अबस्था गैखाया लोगोफोर, नै सोब साइडनिफ्राय नाय। नै न'खौ नायना लाबानो जाबाय। ओरैजाय नाय नै। बे सानि नुथाय लोगोफोर। गाहायनिखौ एसे नायना लानोसै नै लोगोफोर। नायना ला नै।
बेरा सेरा सोब इदि बायला जिला गोजा आरोना आयंआ बे न'आवनो 500 थाखा भारा होनानै थायो उपाय गैया नै बानायनाथ' होखायानो बिगुमाया नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओरैजाय एसे अखाबानो दैखा बेनिफ्राय नै खिथुनि नुथायखौबो नाय लोगोफ्रा एसे नै बे खिथुनि नुथाय गिजि गब्लं गोजाखा नै नायना लाबानो जाबाय सोबफाले एखे बेराया बायला जिला बेनिफ्राय सानि उखुमखौ नायसै लोगोफ्रा नै बे जाहैबाय उखुम नै लोगोफोर नाय बायला जिला राउन्डखौ एसे नायबाव लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै थांनाय लोगो लोगोनो आलु हरदों बन हरदों नै नाय सब हरदों माबायदि बायला जिला गोजा दाबो न' सिङाव मैगङा दं दानि हरदों मा मैगं इलाय आयं हा मा मैगं कलम मान्दे जोंहा फिसौ सासे दं मालायनि गस्ला पेन स्कुलाव बिदिनो थाङो फिसौआ बिहामजो खारनायनि फिसालानि मालायासो पेन गस्ला जुथा मुजा बेग बायै बायै हरो नै बै जाहैबाय आयंनि लेट्रिन नै बे लेट्रिन आयंनि बायला जिला नै नायना लाबानो जाबाय न'नि बेरायाथ' बेबायदिखानो लोगोफोर नै गब्लंजोबनाय फिसौलाय अबाव दं दालाय बिदिब्ला आयंजों एसे रायलायनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आयंआ मा फोरमायो आं खालि आयंखौ सोंगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलां आयंआ मा बुङो खुलुमबाय आयं खुलुमबाय आयं आं दाखालि नोंजों भिडिअ बानायखांखाबायमोन बेनिफ्राय दिनै गोबां मानसिया बिराद मोजां कमेन्ट खालामदों बिनि थाखायनो आङो दिनै आयंजों आरो एसे रायलायबावनो होनना फैबाय नोंसाना फिसाला फिसाजो साबैसे दंमोनलाय गासै फिसाजोफ्रा साब्रैमोन साब्रै मालाय थांजोब्बाय हाबा जाजोब्बाय बेनिफ्राय फिसालाफोर साबैसे साथाममोन मालाय गावबा गाव हिनजाव मोनबाय गावबा गाव थांजोब्बाय जुदा जाजोब्बाय जुदा जाना बबाव दंहैयो मिथिया खबरबो लाया फैया फैयाबो खबरबो लाया अबाव दं मिथिया बेनिफ्राय दा नोंजों फिसाला सोरबा दंबायो नामा न'आव साना फाननाय हिनजाव गारजानाय दाखालि नोंनो खोथानाया इ दं ओमफ्राय फिसौला सासे दं स्कुलाव थाङो हौवासा बेसे बोसोर जाखोबा जानो बावबाय आं बावबाय लेखा फरायो थाखो बेसेयाव फरायोबा जानो थांगासिनो थाङो बोसोर बेसे जाखो थांनाया स्कुलाव जाबाय उदैनिफ्रायनो थांदो सिगाङै अंगनबादियाव थांग्रोदोंमोन अंगनबादिनिफ्राय नगराव नाम लगायना होयो नगर स्कुलाव थाङो बेनिफ्राय नगरावथ' फिस नांगौ मासनि माबायदि होयो इखौलाय फिसनि मास बियाखै इदि जेबो फिस बिया बेनिफ्राय दा नोंजों जि फिसाला दंना बिहामजोआथ' गारना खारबाय बेनिफ्राय बे फिसालाया बेमारि नामा बेमारि आं दाखालि नोंनो मुलि माखाखौ खिथायदोस' बेमारि आंनो दाखालि आयंआ खिथाखाबायमोन बारु बेनिफ्राय नोंजों जि फिसाला थायोना बे बेमारि ना जेबो खामानि बायदिसिनाथ' मावनो हाया बनबो सिननो हाया आखाइबो नै दा बायनाय हाजिराबोथ' मावनो हाया मावा ओमफ्राय सानाल' फानो थाइसे मोनबोयो बिखौ जाफैयो आरो माब्लाबा ओंख्रि लाबोयो न' भारा हरनो बुथुमो 500 नालाय न' भाराया सानफा 100 दोनलांसै आरो निजेबो ओंखाम बेसेथो रानना फाननो हस्टेलाव जायो खोमा आरो गथ'नोबो मेथाइ एसे लाबोयो बेनिफ्राय आयं दाथ' फिसालाबो बेमारि ओमफ्राय मालाबा जुदि फिसालाया बेमार जानानै लोमजाना थायोब्ला सानाथ' फाननो मोना मोना होमबाथ' माइरंखौ माबायदि बायो
आङो बियो हरो अ मानसिफोरनाव बियो नुबानो हरो ओंखाराबानो नोंसा दिनै गथ'आ मानो साना फानो थाखो ओरैबायदि जाबाय होनबा सोरबा इसेबां हरो सोरबा नायना हरो सोरबा ओंख्रि हरो सोरबा दालि हरो सोरबा ना हरो सोरबा बेदर हरो दहायबो बेदर इसिनि हरदो दाउ बेदर इदि माने मानसिफ्रासो सहाय हिसाबै हरो आरो ना माखा गथाय नै दाबो बिस्कुट पेकेटसो होफैदो अर जरायनो पुलथिं होफैदो होफैयो आं निसा गोना जानानै निसा माथिनो मोना आबनांगोन निजिनो ओमफ्राय आयं दिनैसिम बेबायदि ओंखाम रानफेरनाय गोसोआव दं नामा ओंखामाथ' माब्लाबा जों सानफुआव बिबै फिसौनोल' होबाय फिसालायाबो जालिया मोनाव संलायबाय नै दाबो सानाव सङाखै रावबो गैला नालाय सोर जाबावनो मैया मोनानि ओंखामानो फिसौनोबो दोनबाय आंबो एसे जाबाय फिसालायाथ' जालांला थांबाय ओरैनो ओमफ्राय आयं दाखालिथ' आं फैबा दैया बिराद गिदिरमोन न' स' फुरा हाबजोबनायमोन ना ओमफ्राय न' सिङावथ' दैया हाबबा ओंखामखौ माबायदि संना जायोबा जोङो माने ओंखाम संग्रा सौखाखौ गोजौ खोदो खोनानै थिं जाबजोबदो मोनाव संबा सानफुआव संला ओमफ्राय सानफुआव संदोबा मोनाव संलिया माने जाना थाबाय खनसे संबाथाय माने बोथिनै गाहामनि संखानाय जायो जाबाय इफा जाना थालायबाय होमबाथ' बिराद दुखु नांथावना आयं दुखु नाफा ओमफ्राय न'आबो अखा सेरो नामा सेरजोबो सेरजोबथारो ओइथिं गुफुर ओजोंहा गुरसे ओरै गुरनैया नै बेसा हरदो नै बेखौबो इसा हरदो इसा हरदों थिंखौ हरदों नै लांफैयाबो ओरैना मा मानसि इसा माबानि बेंगलि सोब हरजोबो इखिनिया दान ओमफ्राय आयं नोंसाथ' हा दं होनदोंना बेयाव सनापुराव बेसे बुरजा दं हाया बिगासे बेखौ जेने तेने बिथा हिसाबै बायना लाबाय आरो ना बेखौ मा रायजोआव बायदों थांनो हायाखै दा थाखा फैसा गैया थाखाबो गैया गथ'आबो बेमार जाबाय दा बेखायनो आयं साथ' एकाउन्ट गैया जेबो गैया बेंक एकाउन्ट QR कड गैया दा आंनि एकाउन्टआवनो सोनानै नोंथांनि मुङै माबा मोनसे अनसुंथाइफोर रायजो राजाफोरखौ 10 थाखा 20 थाखा 100 200 जि हायो नोंथाङा हरनो थाखाय खावलायो नामा नोंनि मुङाव खुलुमबाय आंनो 10 थाइसे हरो दान हर अननानै नङाबा आंनिबो बेमारि आंबो आखाइबो बायनाय आरो इनिफ्राय फिसाबो बेमारि गाननाय जोमनाय आं फानजोब्बाय सिलिन्डारबाबो आं फानजोब्बाय मोनदोंमोन आं खानि खांसिबो दंमोन बेखौबो फानदों आङो सनानि दंमोन जेसेनिखौबो फाननानै गथ'खौ बेमार नायनो लाखिदों आङो खेबथाम थैदोंमोन थैहाबदों थैनानैनो गारनो लागामोन लोखिमपुराव लांनानै फिसालाखौ दा थाफानायखौ बुहुद थाखा थांदों बेनिखायनोथ' हिनजावा मालाय गारना थांखाबाय आखाइबो बायबाय नालाय आगानो आखाइया मा जानानै बायनाय बल गेलेदोंमोन उदैयाव नै बायदियानो बे फेरकें जाना थाहैबाय दा जुर गैया जेसे खस्थ'यै मावना जायोबो सानफा मानि एबा सिङाबो हाया नोंसोर नुबा आरो होनगौमोन एबा सेंग्रा मानसिया माने सिं गंदो होननानै ओरैसो थाबायो आथिं थोंसेखौ बुद्रु फिसालाया सारियालियावनो नुयो दा नुयो आं सिनायो बारु बर'आ बिल'सो सिनायखायो आं सिनायनायालाय दा बेखायनो आयंआ जोंनि बर' रायजो राजाफोरनाव ना जेसेबांखिनि आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि भिडिअ नायगिरिफोर 100 हायो 200 हायो थाइसे हायो थाइनै हायो नैबे आंनि धीरेन बसुमतारीनि एकाउन्टआवनो हरनो थाखाय नोंथाङा खावलायो बर' रायजोफोर फिसाफोर फिसौफोर आंनो बे धीरेन बसुमतारीनि एकाउन्टआव सोनानै आंनो जिउ गायनो हायो हर आंनो दै रायजोफोर आफाफोर फिसाफोर माब्लाबा न'नि भाराखौनो होनो हाया ओमफ्राय ओरैजाय नायनै बै मिटार बक्स दै स्मार्ट मिटार
स्मार्ट मिटारखौथ' लोगोफ्रा मिथिखायो बा रायजो राजाफ्रा मिथिखायो फैसा सोनो हायाबा माब्लाबाबो जोङा मिटाराल' जोङो दिनै आयं मोना फैसा होनो हायैनि जाहोनाव अकल मिटार बक्साल' जोङो बेनिफ्राय कारेन्टआ जोङा नै बे हल्डार कारेन्टआ जोङा दा थाखा फैसा गैया हिसाबै आयं मोना माजों कारेन्ट फोजोंनो बिथांमोना मुंदोसो थायो फैसा गैयाबा बाखि लायनानै बेनिफ्राय आयं दै लोमबाथ' थांलाय फैलायाबोथ' बिराद खस्थ' आथिङा अबस्थायानो गैया नै आथिङाबो अबस्थायानो गैया नै बुजोबदोंमोन दासो सिमबाय आङो ओमफ्राय बै दै सरग्रायाबोथ' लोमो लोमजोबो ओमफ्राय माबायदि लोङो इनि दैखौलाय लोंनांबाय मावफैबो लेथ्राबाबो ना लेथ्राबाबो उफाय गैया इसिम सिखारथारो एसे इसिम सिखारथारो ओमफ्राय न' सिङाव हाबजोबो ना न' सिङाव हाबजोबो ओंखायनोथ' गेला फसा दै नालाय न'आ मोनामजोबो हायाखैबा बेनिफ्राय आयं नोंथाङाथ' बे मेख्ला गानदों ना मेख्ला गानदों जि लादों बेफोरखौथ' नोंथांमोना निजि बायनो थाखायबो फैसा गैया ना बेनिफ्राय बे गाननाय जोमनायफोरखौ सोर हरो नोंथांमोननो पाल गांसे फालि गांसे गथ'नो सैटार गांसे लंपेन्ट गांसे गोदान गोदान मियाबो हरदो गांसे सोरबा गोदानथार फिसौनो सोब मालायासो हरजोबनाय गोजा ना हरजोबनाय गोजा मालाया मिसा माथिनाया दा सब दा फुजाबाबो मालायानो लंपेन्ट गस्ला हरसिगोन बायै आरो इनिफ्राय फैसा थाखाबाबो सोरबा 10 सोरबा 20 ओरै होसिगोन उफाय गैला नालाय गैया होननानै मिथिखायो जितिया ना जागोन दे होमबा ना न' सिंखौ आं ओरैनो एसे देखायनोसै न' सिङावथ' खोमसिखा नालाय इनिफ्रायनो नायगोन र' नै न' सिङा बेबायदि आरोना लोगोफोर खोमसि लाइट जोङा दै बेनि थाखायनो आङो न' सिङाव नायबाय थाला ओरैनो इनिफ्रायल' देखायनोसै नै मैगंफोरा दानिसो हरदों नै हियाव मैगंफ्रा नारें आरोना नुनाया न'नि ओमफ्राय नै बिसिनाया बे मोनसे ओमफ्राय बिदिनो आरोना नै संग्रा न' बे संग्रा न' नै ओरैजाय बाहेरनिफ्राय फुरा नुसारलायो आरोना स्रांखौ बेनिफ्राय नै ओरैजाय नै न'आथ' गिजि गब्लंखा नालाय नै ओरैजाय स्रां स्रां नुलायो आरोना नै खिन्थु खोमसि हिसाबै बारा मोजां नुनाय नङा लोगोफोर नै बायदि दंला दं हाजिरा होनो हाया नालाय फिसालाया खुन्था दाननो हाया बेमारि मानसि होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम ओमफ्राय नैबे आयंआ ओरैबायदि दुखुजों सोलिनानै दं बेनि थाखायनो आङो दिनै आरो फिन खेब आयंनाव भिडिअ खालामनो फैबाय गोबां रायजो राजाफ्रा दाखालिनि मोनसे भिडिअआव जा आयंजों आं भिडिअ बानायदोंमोन गोबां मानसिया कमेन्ट हरदों होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो जोबथारनायाव गासिबो खनसे थेंक इउ गोजोन्थों बर' हारिनि जै